खुलुमबाय फ्रेन्ड्स दिनै आं नैबे दारागाव मुंनि मोनसे गामियाव दंफायो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बे दारागाव गामिनि मोनसे फिसा सकखौ आं नोंथांमोननो एसेब्लाबो दिन्थिनो नागिरदों बे गामिया जादों बाक्सा जिल्लानि एकदम साहा थानाय लास्ट भुटान बर्डार हिमालय पाहारनि खाथियावनो एसे थांबानो हिमालय पाहार मोनगोन दारागाव गामिनि बिथांमोननि हादान बे हादाननि सकखौ आं नोंथांमोननो एसेब्लाबो दिन्थिनो नागिरदों सालोंनि साया बेसेबां दां साया थाइबा लादु थाइबा 10 थाखाल' थाङो बारा दाम गैया दारागाव बेखौल' मोनो हादान नङा होमबा बे दारागावआ मोनसे हादान माने हादान होना दा ओरैनो जोंनिया सिगाङाव दारागावमोन दारागाव बर' फोथार जाबाय बर' फोथार दारागाव बर' फोथार दारागाव बर' फोथार बिगासिम 8 किल'मिटार जायो गोदो हादानमोन बियो नङा होमबा गोदो हादान बेसेबां बोसोर जाखो बेवहाय दा ओरैनो 24 मोजां दे सा लाबोदो नैबेनो दारागावनि सकआव सा दखान दोङो थेंक इउ दारागाव फैना माबोरै मोनदों मोजां मोनाखै आङो गाबोन मैयाथ' बार गैयाना बिस्थिबारबा बे खनसे बार गैयालै दिनै फाननो जासै बाजाराव फाननो जासै गोदो होमबाबो आं फानासैलै गोदाव सोरावनो आसाम बन्द जाहैबायना मैया गुवाहाटियावनो फन हरखादोंमोन आं हिनजावफोरा होनदों बन्द जोंनियाव ओमफ्राय दिनै आरो जोंनियाव सुकुमारा होनबाय गारियानो एख'नायसै गुवाहाटिफोरा साब्रैसो लां आन्दुदों मानो बन्द होदों मिथिदोंना केब जे खोनादों ना केब नागरिकत्व आयेन गोदान बानायदों थारमाने बै बाङालि हिन्दु बाङालि नेपालि आरो बै बेलेगनिफ्राय फैनाय कस राजबंसि बिसोरो जोंनि भारतनि मानसि नङामोन ना दा बिसोरखौ बे आयेनजों थारमाने जोंनि भारतनि मानसि बानायनो नायदों दिनैथ' नर्थ इस्टआवनो बन्द नर्थ इस्ट दे होमबा फैबाय आदा नै बेवहाय साइकेल मेकार दङ गय जानि र' साइकेल फानदो आदा गंसेल' दं आरो आगोमा साइकेल मेकार बर' गामि गय जानि दे थाव फानो बेसेबां लादों थावखौलाय बे मनिफ्राय लाबोदों थावखौ भुटान नलबारि गयखौ खानथामबोन बेलासियाव सक जायो
कटलिया ओरैनोसै बिदिनोसै मैगंफोर फानो लांगोनसो ना अ दारागावआव थांनि र' माबायाव बे पिकनिक जाग्रायाव खै बोसोर जाखो आदामोना बेवहाय बेयाव हादानाव 22 जाबाय दे 22 जाबाय बेलेगा 25 लागि जाबाय ओमफ्राय हाफोरा माबा जाबायना मियादि ना मा होनो मियादि पाट्टा नोंदि ना तुजि माबा जाहैबाय सुदो देग्लाय थांनायाव खाजना होनांगौ खाजनायाथ' मथा मथि 15 बोसोरसो जाबाय तुजि खाजना होनाया 15 बोसोरानो जाबाय खाजना होनाया बे सरकारि सुथारनाया नै देग्लायसो सुना लांजाबाय बेनि नामाव होनाय जाथ'वाखै खाजनाखौ बेथ' जोंनि बर'नि नाम्बार फैसिगोन आरो थारमाने पाट्टा नाम्बार फैबायानो दे पाट्टा नाम्बारा बेथ' जोंनि ट्राइबेलनि जायगाखा ट्राइबेला थानो मोनाबा बोरै जानो बर' मानसि ट्राइबेल जेनेरेल सरकार माबा फैबाय नंगौ पाट्टा नाम्बार फ्रेन्ड्स दारागाव सगारनाय बेनोमोन भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय फ्रेन्ड्स जोंना बेलेग जायगायाव थांसै